बेलाय बेसेबांथो बायदि? नैबे 200 केजि। औ, ओमफ्राय बेखौ बेथ' नोंनिसो जाहैबाय। बे जेन'बा आंनि। ओमफ्राय नैबे खय केजि बे? गोदान। নিৰ্বাচনটো জিকিছিলে। যদি হিমন্ত বিশ্ব শৰ্মাৰ ইমান প্ৰত্যাহ্বান নায়েই। फैबाय थानाय जे बिधान सभा बिसायख'थि, बे बिधान सभा बिसायख'थिनि थाखाय माखासे गोबां राजनिथि हान्जाफ्रानो थिग थियारि थाग थियारि जागासिनो दं। बेयाव थांनायनि जे बिधान सभा जागोन, जे बावनो रायजो दलनि जे आफादगिरि जे उखिल गगै जे साराबो हेमन्त बिश्व शर्मानि सायाव मा मा खोथा बुंदों, नोंथांमोनहा नायलांबानो जाबाय। बेयाव थाङैनि सिगां नोंथांमोना आं मोनसे जे मोनसे बुस्थु देखायगासिनो, नोंथाङा नायबानो जाबाय आरोखि। नैबे सुबद बसुमतारिनि जे दखानाव बे सान्थिपुरावनो आरोखि। बे जे माबा- सुबद नैबे बसुमतारि 200 केजिलै। बे बिथांनि दखानाव नै दा गोबां नैबे 100 केजि। मानसिफ्रा नै दा गय नैबे 30 केजि। जे फायखारिफोर बे बिथांनि दखानाव जुदि मेचिन नांगौब्ला बायफैनो हागोन आरोखि। फाइनान्सबो हरो होनदों नामा? फाइनान्स हरो। औ दे, नोंथाङा फ्राय मेन सान्थिपुरावनो लकेसना, नोंथांमोनहा नाय लांफैनो हागोन आरोखि। बेलाय बेसेबांथो बायदि? नैबे 200 केजि। औ, ओमफ्राय बेखौ बेथ' नोंनिसो जाहैबाय। बे जेन'बा आंनि। ओमफ्राय नैबे खय केजि बे? गोदान। बे एभेलेबोल मोनगोन नामा? एभेलेबेल मोनगोन। जे फैयोब्ला लांफैनो हागोन नै बिथांनाव। नै बिसिनावबो नै बिसोर अराय मेन सान्थिपुर लकेसनावनो आरोखि। सोरबाफोर लांफैयोबा, बे मेचिनखौ लांफैयोबा बावनो लांफैनो हागोन आरो। नै दखानबो दंखायो बिथांनिया, नैबे दखाननि मेन सान्थिपुर नेसनेल हाइवेनि बैनो नेसनेल हाइवेआ बेखौ फैनानै साइडजों नैबे लामा थांलाय बिथांनि दखाना बिदिनो। প্ৰত্যাহ্বান নাই, তেতিয়াহ'লে চৰকাৰে বিহাৰৰ মডেল কেলৈ লৈছে? বিহাৰত যেনেকৈ এগৰাকী মহিলাক 10,000 টকা দি নিৰ্বাচনটো জিকিছিলে, যদি হিমন্ত বিশ্ব শৰ্মাৰ ইমান প্ৰত্যাহ্বান নায়েই, বিজেপি দলৰ কাৰণে একেবাৰে সুচলেই হৈ আছে, তেতিয়াহ'লে অসমত প্ৰত্যেকগৰাকী মহিলাক 3,000 টকাৰ বিহুৰ খৰচ আৰু 5,000 টকা একেলগতে নিৰ্বাচনৰ আগত কিয় অৰুণোদয় ধন দিব খোজা হৈছে? কাৰণ অৰুণোদয়টো আমাৰ চৰকাৰ আহিলেওতো অৰুণোদয় আমি ৰাখি দিম আৰু আমাৰ চৰকাৰ আহিলে অৰুণোদয়টো আমি 1,250 টকা নহয়, 3,000 টকাকৈ দিম। অৰুণোদয় এটা ধাৰাবাহিক আঁচনি হ'ব। আমিতো কোনো পধ্যে কোৱা নাই, আমাৰতো কোনেও কোৱা নাই যে অৰুণোদয় আঁচনি আমি বন্ধ কৰি দিম। সেইটোতো আমি কোনেও কোৱা নাই। যি সময়ত আমি কোনেও কোৱা নাই যে আমাৰ অৰুণোদয় আঁচনিটো বন্ধ কৰি দিম, সেই সময়ত চৰকাৰখনে কিয় আমালৈ ভয় খায়? আমাৰ যিহেতু এলায়েন্স হৈ গ'ল, সেইটোতে ভয় খাই জানো হেৰি কৰা নাই? সেইটোতে ভয় খাই জানো এতিয়া একেৰাহে 4 মাহৰ অৰুণোদয় একেলগতে দিবলৈ জানো সিদ্ধান্ত লোৱা নাই? 3,000 টকাৰ বিহুৰ খৰচ দিবলৈ জানো সিদ্ধান্ত লোৱা নাই? এইটো বিহাৰ মডেল হয়নে নহয়? বিহাৰত যেনেকৈ একেলগতে টকা 10,000 দি ভোট লৈছিলে আৰু 10,000 দিয়াৰ পাছত কৈছিলে যে যদিহে তোমালোকে আমাক ভোট নিদিয়া, এই 10,000 টকাটো ঘূৰাই দিব লাগিব আৰু যদি ভোট দিয়া, তাৰপাছত আকৌ তোমালোকক ইমান টকা দিম বুলি কৈছিলে। হিমন্ত বিশ্ব শৰ্মাই সেই একেটা মডেলকে লোৱা নাই জানো? গতিকে তেওঁলোকে যে কৈ আছে যে বিজেপি দলৰ কোনো ধৰণৰ সমস্যা নাই, বিজেপি দলে কোনো ভয় কৰিবলগীয়া নাই, কিন্তু আমি লগে লগে দেখিলোঁ যে যেতিয়াই বিৰোধী দলবিলাক ঐক্যবদ্ধ হৈ গ'ল, ঐক্যবদ্ধ হৈ যোৱাৰ লগে লগে তেওঁলোকে প্ৰত্যেকগৰাকী মহিলাক টকা 8,000কৈ বিতৰণ কৰিবৰ কাৰণে সিদ্ধান্ত ল'লে। ৰাইজৰ দলৰ শিৱসাগৰ বিধানসভা সমষ্টিৰ কৰ্মী আমাৰ বিষয়ববীয়া সভা অনুষ্ঠিত হৈ গ'ল আৰু অনুষ্ঠিত হৈ গৈ আগন্তুক বিধানসভা নিৰ্বাচনৰ কাৰণে কি ষ্ট্ৰেটেজিৰে সৈতে নিৰ্বাচনত অংশগ্ৰহণ কৰিব, তাৰ সিদ্ধান্ত গ্ৰহণ কৰিলে। আজি সিদ্ধান্ত গ্ৰহণ কৰা হৈছে যে শিৱসাগৰ নগৰত এটা নিৰ্বাচনী কাৰ্যালয়, গৌৰীসাগৰ গোটেই ব্লকটোৰ কাৰণে। গৌৰীসাগৰত এটা নিৰ্বাচনী কাৰ্যালয়। बिदिब्लाथ' फैबाय थानाय जे बिधान सभा जे इलेक्सन, बे बिधान सभा इलेक्सनाव बिजेपि राजनिति हान्जाया बहुद गोब्राबैनो जानो हागौ, खारन गोबां जायगायावनो गोबां जाथिनियाव जेरैबायदि मुस्लिमफोरनाव इभिकसन जागासिनो दङ आरो जे माबानि जोंनि आसामनि जे मामाया गावनि गोसो बायदिनो खालामो, जे बिजेपिया जेरैबायदि 1200 होगोन होदों बा 1250 होदों, 1250 3000 होगोन जानोबो हागौ, मानोथो जाया जानो। जे मावबाय थानाय जे रलिं सरखारनिफ्राय मावबाय थानाय जे जुदि माबाया गभार्नमेन्टआ गोदान सोलायोबा बियो बांसिनखौ होखायो ना, बे उखिल गगैनि बुंनाय बाथ्रा। जानोबो हागौ फैबाय थानाय जे बिधान सभा जे इलेक्सन, आसाम जे एमएलए इलेक्सनाव जे गोबां राजनिति हान्जाफ्रानो गाव बेक्ति करे जे कंग्रेसआबो कंग्रेस गावखौ हारसिङै देरहागोन बेखौ सानथावना नङा आरोखि। आरो बिजेपियाथ' बिजेपि हानाया बहुद गोब्राबसै नामा? नोंथांमोनहा जुदि कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरबानो जाबाय, फैबाय थानाय दि बिधान सभायाव सोर राजनिति हान्जाया गोरायाव दङ। नै दा रायजोफ्रा बुहुद आसामनि मानसिफ्रानो जाथि जन'गस्थिफ्रानो जे बिजेपिखौ एसे गाज्रि मोननानै दंसै, नङा होमब्ला? रायजोफोरा नोंथांमोना फोरमायहरनो हागोन।